BPF বেলেগ দলৰ আৰু ইয়াত নামনিশান নাথাকিব BPF দলে জয় হ'ব दिनै बे भिडिअनि गेजेरजों UPPL नि माखासे दैदेनगिरि आरो कर्मी बिथांमोना जे BPF आव हाबफैनाय माखासे सापर्टार्सफोरखौ बिथांमोना होबथादों बिथांमोना दम होदों सान्थिखौ सिफायनानै बिथांमोनखौ सिगिसग' खालामदों आरो बिथांमोना डेम'क्रेसिखौ कन्स्टिटिउशनखौ भायलेसन खालामनानै बिथांमोनखौ होबथादों जी সাপোর্টার্স বিলাকে ইউপিপিএলৰ পৰা বিপিএফত আহিছে তেখেতসকলৰ কাৰণে ইউপিপিএলৰ পৰা এটা এনাউন্স যে অৰুণোদয় আঁচনি PMYG ঘৰ আৰু বিভিন্ন আঁচনিবিলাক তেখেতসকলৰ কাৰণে বন্ধ কৰা হ'ব बे दमखौ बिथांमोना होदों दिनै बिनि सोमोन्दै भिडिअ क्लिप सोनानै फुरा डिटेल्स बाहाबै नोंथांमोनजों सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय So hello everyone once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं UPPL नि जायनाखि दैदेनगिरि कर्मी बिथांमोना दम बाहायदों जे UPPL आव थानाय माखासे सापर्टार्सफ्रा UPPL खौ मोजां मोनैनि BPF आव हाबनो नागिरदोंमोन सिगाङाव वेस्ट क'क्राझारमोन डिलिमिटेशन ड्राफ्टनि गेजेरजों बियो क'क्राझार ST कन्स्टिटुएन्सि जाबाय MLA सीट आरो बियो BTC नि दतमा समस्तिनि सिङाव गोग्लैयो बे जायगाया गसाइनिसिना बेवहाय बे रोखोमनि जाथाय जादों दा बिथांमोन UPPL आ कन्स्टिटिउशनखौ डेम'क्रेसिखौ भायलेसन खालामदों मानोना भारतबर्षआव थानाय साफ्रोमबो सुबुङानो गावबा गाव गोसोबादि पार्टिखौ चुज खालामनानै लानो हानाय क्षमता दं बेखौ इन्डियान कन्स्टिटिउशनानो गिभिं टु एभ्रि सिटिजेन अफ इन्डिया होगासिनो दंखायो प्रोभाइड खालामगासिनो दंखायो बे राइट्सखौ अब्ला बिथांमोना बेखौ होबथानाय मानि कन्स्टिटिउशन डेम'क्रेसिखौ भायलेसन खालामनाय आरो ओजोंहाय बिथांमोना शान्ति सुक्ति खालामदों गोजोन हास्थायदों शान्ति प्रिय हिसाबै बिथांमोना बेबादि खामानि मावनाया शान्तिखौ भायलेसन खालामनाय भायलेसन अफ पीस एग्रीमेंट दा बिथांमोनाबो जे दम बाहायो बिथांमोनाबो जे डेम'क्रेसिखौ कन्स्टिटिउशनखौ भायलेसन खालामो बिथांमोनाबो जे शान्तिखौ सिफायो बेयो बे भिडिअनि गेजेरजों फोरमान जाबाय राजखान्थियाव एसे एनै मेन पावार बाहायनाया थाखायो बेफोरखौ बुंनानै ला मेन पावार बाहायैफोरबादि जाबादि मिथिं दावथिं मिडियाफ्राव दामना होयो नोंथांमोना गथिखे बिराद शान्ति लुबैग्रासो नाथाय बिथांमोना दिनै माबादि दम होखो अरुणोदय मोननाय नङा PMYG न' मोननाय नङा आरो बिभिन्न आसनिफोरखौ नोंथांमोननिखौ बन्द खालामना होनाय जागोन UPPLৰ পৰা যি ব্যক্তিসকলে BPFত গৈছে তেখেতসকলৰ কাৰণে অৰুণোদয় আঁচনি PMYG ঘৰ আৰু বিভিন্ন আঁচনিবিলাক তেখেতসকলৰ কাৰণে বন্ধ কৰা হ'ব বন্ধ खालामना होदो नाथाय बिथांमोननि द्रिननिसै सेल्फ रिलायन्सआ ओरैबादि गोरा जों नांगौबा आसनिफोरखौनो लाया बन्द खालामथों जोंनि आसनिफोरखौ जों UPPL खौ सुथारला होननानै बिथांमोना BPF आव जयेन जाफैबाय दा बेनिफ्राय फोरमान जायो BPF आव जयेन जानायखौ बिथांमोना खुनु प्रकारै होबथानो हाया बिनिनो भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो गासिबो बुजिनो हागोन गसाइनिसिना प्राइमारि कमिटिर अधीनस्थ गावबिलाकर পৰা UPPL আৰু BJPৰ টোটেল 46টা ফ্যামিলিৰ পৰা গোটেই ফ্যামিলি মেম্বাৰ হকাৰে তেখেতসকলে নিজৰ দলটো ত্যাগ কৰি আমাৰ দললৈ যোগদান কৰিছে আৰু আজিৰ এই আমাৰ দলত যোগদান কৰিবৰ কাৰণে তেখেতসকলে যোজা চলোৱাটো গম পায় যোৱাকালি সন্ধিয়াৰ পৰা আজিৰ এই মিটিং হোৱা সময়লৈকে UPPLৰ কিছুমান গুণ্ডা বাহিনীবিলাকে গাঁৱে গাঁৱে ঘৰে ঘৰে সোমাই যিসকলে যোগদান কৰিবলৈ আহিব লগা মানুহ আছে তেখেতসকলক ধমকি দিলে
যে কোনো প্ৰকাৰে আপোনাসকলে BPF মিটিঙত যাব নালাগে আৰু BPF লগত যোগদান কৰি পেলাই মানে কাম কৰিব নালাগে আৰু কোনোবাই যদি কাম কৰে BPF দললৈ গৈ পেলাই UPPL দলটো ত্যাগ কৰি তেখেতসকলৰ PMAY ঘৰটো কাটি দিয়া হ'ব তেখেতসকলৰ ৰেচনবিলাক ৰেচন কাৰ্ডটো কাটি দিয়া হ'ব আৰু অৰুণোদয় আঁচনিবিলাক চব মানে কাটি দিয়া হ'ব বুলি বিভিন্ন ধৰণৰ মানে ভয়ংকৰ ভাবুকি প্ৰদান কৰিলে स' दिनैनि भिडिअ'खौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ